मानो गायखो दे बेहाय मैथा हावासो जायो दस्रा बिफां गायदों आंहा बानलु बुनलुनो मैथा फुल बबाव मोननां गायफैलायखोलाय जा समायदो बे बिफाङा ओंख्रिबो जाजायो बिफाङाबो फुल बायदि समायना जायो बिफां बोरै एफा मोजां रज'नानै थायाथाय ना आसरितसो बोरै रज'खो ना फिसाजोआसो फोदोंमोन थामाथाय दालिम देनां जानांगौ गायदो दालिमखौ दरखं मोखाङाव गायनांगौनो सिखारबानो नुनाय बरिया दिनै बिफां गायनायनि दिन नामासै नोंहा थाब देरथ' खबाय लानोसै ना लायनो बिबारा जि मोजां बारदों जोंनि खाथियाव मोजां बे दैयावनो हमगोन दै नाखौ आङो जोबथारबाय आयै होनबा दे हनै आयै जि मावदों नै नाया गोरि सारनोसै आयौ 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 थ' आयौ फाग्लि नाया मावलाजोब्बाय दैया रानजोब्बाय आयौ थैखागोन दा बादियावखि बिदि ना मोनबावोहाय नायलाय ओरै थेना हरै सारहरदो ओं बिथिं थेदो दे दे हैया मोनबाय मोनबाय मा ना मा ना ए दे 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 आयै मोनजेनबाय बरिया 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 दे लागाय लागाय होथार बरिया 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 गोरि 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 आयै बरिया दे दे हमसै र' बोरियाव थ' माबार जा बुरजा मोनखाबाय आयौ मालाय खावै गोरैल' थैखाबाय जेखाइसो जाखाबाय ना माबाखौ माबाजों जानोसैहाय मैथाजों माबाखौ मैथा खानोसै मैथाजों एवालासिनो गुफुरखालायनाय आराम साय दमा बार मैथाजों गुफुर नुलायनाय आराम मैथाजों होसननानै जानोसै मैथाजों ज' संनानै जानोसै रानलायनानै ओंखाम गुदुं संसै मैथाजों ना मावा गोरलैजों एग्लिनोसै बानलु थुफ्ले थुफ्ले ग्लब ग्लब जानोसै दे सायदो मैथाखौ अननो नाङा अनखायाना एकदम जेसे खागोन एसेसो रुदुंगोन लाफाफोरबाबो ना मावा जब्ब'सो होबायहाय बानलु गोराना जा फाग्लि गोथाव गोथाङाबो गोथावथ' नोंनि very tasty very tasty माला माला जाखांखोथाय बियो बोरैबासो मोनजाफेरबायदि जाखायो सिगाय आवगायावनो जादों जोब्बाय बेहा नङा दासो जादोंमोन जों दहायनो जादोंमोन नोंस्रा स्टाइलाव जाबाय नालाय नोंहा मुगा मुगा जाबाय